Hello friends, बरायबाय BOdo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा एसे लोमजादों बिनि थाखायनो भिडिअखौ थाब खालामनो हायाखै Assam पुलिस फिजिकल टेस्टआ मा कन्डिशन जागोन एबा जाना दङ फिल्डआ ग्राउन्डआ अके जाबाय नामा बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ स' आं नोंथांमोननोहाय मोनसे लाइभ प्रुफ लाना फैदों भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय आसाम पुलिसआ माब्ला जाथावना बेयाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों BOdo Job Info हानाय समाव साबस्क्राइब खालाम मानोना जबनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन आसाम पुलिसल' नङा गोबां साख्रिनि सिभिल जबनिबो आपडेट मोनगोन लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्स लननि बागैबो नोंथांमोना आपडेट मोनगोन लोगोसे टेक्निकेल भिडिअबो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा जोङो रिलिनि बागै रायलायनो सिगां जों थांग्रोगोन आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो दासिम जेबो अफिसियेल नटिस गैथ'वा बे रिलिखौ माब्ला कन्डाक्ट खालामगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ जे गासैबो फिल्डआ अके जाबासो बेनि एगेन्स्टआवहाय एडमिटखौहाय इसु खालामो आरो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हायो स' बे जेरावनोखि आसाम पुलिसनि रिलि जाबाय थायो बेयावनो मेक्सिमाम जाखागोन बेनिफ्राय नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनगोन जायफ्रा बेफोरबायदि फिल्डआव प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना मेगनजों नुगासिनो दङ जे फिल्डखौहाय ग्राउन्डखौहाय साफा खालामदों एबा खालामाखै स' बेखौनो आं नोंथांमोनहाय मोनसे लाइभ प्रुफ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम अब्लानो बुजिगोन स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायदो मोनसे दायो भिडिअ लाइभ प्रुफ नायदो जे कन्डिशना माबोरै जाना दङ नोंथांमोननि बे ग्राउन्डआ गुड इभिनिं गाइसमोन थ' आं दायो दङ डिसि अफिसाव उदालगुरियाव दा बै आंनि उनथिंहाय पुलिस खारो दा नैबावनो पुलिस खारो आरोना स' प्रेक्टिस खालामबाय थायो बेयाव दा फिल्डआ दासिमबो रेडि खालामाखै नै एक्सुवेलि बेवहाय फिल्ड रेडि खालामनांगौनि गोनांथिया गैखाया मानो होनबा गासिबो मोजांखा नाथाय बै न' नुहुरदोंना बे न'आवहाय खालि मेसिनखौल' इनस्टल खालामनांगौ आरो बाखि जेबो खालामनांगौ गैया गासैबो नै साफा गोजाखा दा रिलिया दायो एसेबां थाबनो जानाय नङा एसे लेट जानो हागौ जुदि गोदानै आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दे बेनो स' नोंथांमोना दायो लाइभ प्रुफ मोनबाय जे फिल्डखौ दासिमबो ग्राउन्डखौहाय जेबो साफा खालामाखै अके खालामाखै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जेरावनोखि डिसि अफिसाव रानिं खालामो एन्ड बेनिफ्राय लोगोसे एसपि अफिसाव आंनि लोगो मावो स' आं बिथांनाव खबर लादोंमोन आरो बिथाङा बुंदों दासिम जेबो अफिसियेल आपडेट गैया होननानै नाथाय सिगाङाव माखासे डिसकास जादोंमोन बे फिल्डनि बागै नाथाय दासिमबो जेबो अफिसियेल नटिस गैथ'वा जे बे रिलिखौ माब्ला कन्डाक्ट खालामगोन स' बिथांमोना बुंनाय बादिब्ला बे रिलिया फेब्रुवारियाव जानो हागौ होनना बुंदों नाथाय सियर नङा एन्ड बेनिफ्राय जुदि जायोब्ला 26 जानुवारि सिगां जागोन आरो जायाबा बियो उनाव जागोन मानोना 26 जानुवारियाव प्रग्राम थायो स' बेखायनो ग्राउन्डखौ नांगौ जायो दा बेखायनो फेब्रुवारियाव जानायनि मेक्सिमाम चान्सआव दङ स' जोबोर मोजां जागोन जुदि नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानो हायोबा फंबाय बिनानावमोना जे प्रेक्टिसाव थाबाय थायोबा नोंथांमोना फिजिकेलि फिट जागोन लोगोसे नोंथांमोना PSTआव पास जागोन आरो लोगोसे काटअफखौबो मोजां मोनगोन स' बेखायनो प्रेक्टिसखौ नागारनाङा हानायसेबां प्रेक्टिस खालामबाय था आरो जुदि पस्टआ बारायोबा खम काटअफआवनो नोंथांमोना सिगांनि बायदि जेरावहाय 6000 पस्ट ओंखारनायावहाय खम काटअफआवनो साख्रि मोनहैदोंमोन 31 एग्जाम लिरनो मोननानै साख्रि मोनहैदोंमोन दा बेनोमोन नोंथांमोननि लाइभ प्रुफ भिडिअ स' मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान BOdo Job Infoआव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट्स नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन